जरा कलक रंबई हाबोबाग्रा साखामियांगै सांनायजगै दंमोनी बोबाग्रा साखामियांमा बाय जत हास्तेनि लुखुरक वाना लाइमावो क्लाइमानी तै बोबाग्रानि बगै सुरि लाइमानी आबो हाइकेनो साखनायमानि बिसिंतै लेलामं नाहारमानी उलो बोबाग्रा ताबुक तरक साखामै साग्रागै दंगो बोबाग्रानि साखामियानि कक्तमा मानखेनो थाङै सयका बोबाग्रानि शिलंग दंमा नग आरो थाङै सयका तिफ्रा मथानि जुदा जुदा एमएलए एमडिसि ते आदंग शिलंग थाङै बोबाग्रा बाक्सानो मोनै लायै बेराय लायखा तै थानसानि कगनो बोबो हाइके बसकांगो तेबतलांमानो आकग्रबो सालायका And Khatong was also in studying Shillong? Our program is 1 year senior to me. One Barakuman. He's in geography and in philosophy. यार इंग्लिश में क्यों बात कर रहे हैं सब इंग्लिश इतना खराब है खातून का the last speech है ना उसके बाद झगड़ा शुरू हुआ था कपिल शर्मा और लाल सिंह मुरामो ये पेपर तो अंडरग्राउंड है सब शेयर मैंने लगाया Jatuh, sabar bidu